बिथांनि बाजै जानायखौ र' मालाय दंखायो बुजालाबायनाय बावजागोन हामालै हामा सयथियो आयु जोंहा बिथांनि बाजैखौबो नुसिगोन र' फैखादों गारि सिङाव दङ नुवाखैना नोंसोरो खना खना नायनो रोङाना नोंसोरो ओंखायनो नुवा मालाय सिखोमानानै दोनदों बाजैखौहाय हेल' मालाय बिथाङा हेन्डसामखा बाराद्राय खर' फेदेर नांला आंखौ नंखागौबा सिख्लाफोर साबसे दं आखाइ थिखोसाय दे सिख्लाफोरा फसायदोंना फसायाखै बिथांखौ फसायदों बेखौथ' बुंनोबो हाला आङो मालाय दंफैखायो आंना नों गैया ओंखायनो सिन्था गैया दे जेबो नङा हनै गारि सिङाव दङ दासो नुदों आङो गासैनिसिमबो बावदों आङो हेपि निउ इयार रायजोफोर गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ जासि हरग्रोबाय सालाफ्रा सिख्ला फैनायखाय दासो ना बया लाङो बाय बाय सिख्लाफोरा माइ थांखो खारखोमाजोब्बायसो दुरलाय थाबायनाय सोर नों सिख्ला सैनाय बबेयाव थांनो सना माबानाव बावलायलांबाय सिनायहां मोनबाय मोख्रेब एदावनाय सोर नों सेंग्रा गोजावनाय जावलिया माथा फाग्ला गासिबो बावलायलांबाय सिनायहां मोनबाय रंजा सिनायहां मोनदा सेंग्राफोरखौ jangan malah tahu aku. दुरलाय थाबायनाय सोर नों सिख्ला सैनाय बबेयाव थांनो सना माबानाव बावलायलांबाय सिनायहां मोनबाय गासिबो दुरलाय थाबायनाय सोर नों सिख्ला सैनाय बबाव थांनो सना माबानाव बावलायलांबाय सिनायहां मोनबाय मोख्रेब एदावनाय सोर नों सेंग्रा गोजावनाय जावलिया माथा फाग्ला माबानाव बावलायलांबाय सिनायहां मोनबाय माबानाव बावलायलांबाय
माबानाव नायलांबाय सिनायहां मोनबाय थेंक इउ गिबि खेबनि थाखाय रोजाबदों जोङो जेबो प्रेक्टिस गैया लोगोबो मोनफेरलायाखैमोन मोजां मोनबाय थेंक इउ नै गावसिना खालि आइ लाभ इउ ल' बिसिना बारदों